बेरेखा दोलोआ बड'लेण्ड सोमावसारगिरिफोरखौ नाख्रेबदोंमोन। 2025 मायथाइनि बिसायख'थिखौ चेलेन्जिं होनना आं साना। 2025 मायथाइनि बिसायख'थियाव जोंनि दोलोआ फारफ्रोमबो दिगजों जाफुंसार जागोन। बेफोर बाथ्राखौ बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बड'लेण्ड बुब्लिनि गाहाय सुजुगिरि राकेश रामसियारिजों मोगा-मोगि लानाय आयदानि गेजेरजों फोरमायदों। बिथां प्रमद बर'आ बुंथिदों दि गोदो बड'लेण्डनि थासारिया गोबां चेलेन्जिं थासारिमोन। बड'लेण्ड सोमावसारनाया जागायजेननाय समाव बेरेखा दोलोआ जोबोर गोख्रोंमोन आरो बेरेखा दोलोआ बोलो आरो सोलोजों बड'लेण्ड सोमावसारगिरिफोरखौ नाख्रेबदोंमन, जायनि थाखाय गोबां सोमावसारगिरिफोरा मुंख्लं जानो गोनां जादोंमोन होनना बाथ्रा बुंथिदों बिथां प्रमद बर'आ। आरोबाव बिथाङा बुंथिबावदों दि 2025 मायथाइनि बिसायख'थिखौ चेलेन्जिं होनना आं साना। मानोना बिसायख'थियाव राजखान्थि हान्जाया बाहागो लाखायो, नाथाय बुथारलायनाय, सुथारलायनाय, सिगिलायनाय आरो सासेया सासेनि सायाव गिनांनाय थासारिया दा गैलिया। बयबो गोजोन थासारियाव राजखान्थि खालामनो हायो होनना बाथ्रा बुंथिदों बिथां प्रमद बर'आ। बेनि अनगायैबो बिथां प्रमद बर'आ मा गोख्रों बाथ्रा बुंथिखो फै जों आबुङै मिथिना लानि। बड'लेण्डनि जि थासारि बेवहाय आगोलनि समफ्राव गोबां चेलेन्जिं थासारि दङमोन। बड'लेण्ड सोमावसारनाया जागायजेननाय समाव 1987 निफ्राय बै समाव जोंनि जि हेंथा हान्जा बिथांमोना जोबोद गोख्रोंमोन आरो बिथांमोना बोलोजों हायो सोलोजों हायो बड'लेण्ड सोमावसारगिरिफोरखौ नाख्रेबदोंमोन आरो गोबां मुंख्लं जादोंमोन, मोजाङै सोमावसारनो थासारि होआखैमोन। दा बै समा जोबोद चेलेन्जिंमोन। सेकेन्ड चेलेन्जिं सिटुएसना जाहैबाय जे जोंनि मोनथाम गोरोबथा खालामनाय। बे गोरोबथानि थाखाय जेब्ला सावरायनाय जायो अब्ला सरकारजों गोबां दान्थे-बिदान्थे जायो आरो बेफोरबायदि थासारिखौ मोगा-मोगि जानो गोनां जायो। आङो फोथायो जे बिएसि गोरोबथा जानायनि सिगाङाव एबा बिटिसि गोरोबथा जानायनि सिगाङावबो बेबायदिनो जाय बिथांमोना सागानगिरि एबा सरकारजों सावरायनायाव बाहागो लादोंमोन बिथांमोना गोबां मोगा-मोगि जानो गोनां जादों आरो जोंबो थामथि गोरोबथा जेला खालामनो थाङो 2020आव बिनि सिगाङाव गोबां दान्थे-बिदान्थे एबा जुक्ति-जुक्तताफोर जादों। दा बैफोर सिटुएसना एसे चेलेन्जिंमोन आरो बिनि अनगायै जोंनि गेजेराव बिदा-फंबायलायनि बुथारलायनाय, हाथियार दैखांलायनाय, सासेया सासेनि सायाव हाथियार बाहायलायनाय आरो गुबुन हारिफोरजोंबो दाङाबाजि जानाय, बै थासारिफ्रा चेलेन्जिंमोन। नाथाय आथिखालाव बेफोर थासारिया गैला। बिदा-फंबायनि गेजेराव नेरलायनायाबो गैला, सासेया सासेनि एगेन्स्टआव हाथियार बाहायलायनायाबो गैला आरो बेजों लोगोसे राजखान्थि थासारियाबो जोबोद स्टेबल जाबाय आरो गुबुन हारिजों जि बर' अना-बर' जादोंमोन बे बर' अना-बर' जानायखौबो जोङो फोजोबनो हाबाय। जोंनि साइडनिफ्राय माखासे प्रएक्टिभ रल लानायाव बिथांमोना दायो गावसोरनि साननायफोरखौ गोबां पारसेन्ट सोलायबाय। दा नंखायनो थासारिया जोबोद मोजां जाबाय। दा नोंथाङा बुंदों जानो हागौ जे बिसायख'थिया जिहेतु 2025 मायथाइयाव फैनायखाय एसे चेलेन्जिं होननानै। नैबे बिसायख'थिया जोबोद चेलेन्जिं होननानै आं साना। मानोना बिसायख'थिखौथ' राजखान्थि हान्जाया बाहागो लाखायो, जोंबो लागोन, गुबुनाबो लागोन। नाथाय जिहेतु दा बुथारलायनाय, गावथारलायनाय, सिगिलायनाय आरो सासेया सासेनि सायाव गिनांनाय थासारि गैया। नर्मेल सिटुएसनाव बयबो पलिटिक्सखौ खालामनो हायो आरो जोंहा जिहेतु मोनसे हलिस्टिक एप्रोच दङ, मोनसे गोथार सिन्ताजों हारि सिबिनो थाखाय जों फैदों। दा नंखायनो जायखिजाया थासारियावनो जोङो मोगा-मोगि जानानै आवगायलांनो हायो आरो 4 बोसोरनि बांसिन रायजोजों थानानै खामानि मावनानै जेफोर बिथिंफ्राव जोङो आखाइ होदों आरो बेवहाय माखासे साक्सेस खालामनो हादों, बेजों आंहा फोथायनाय दङ जे नैबे बिसायख'थियाव जोङो फारफ्रोमबो बिथिंनिफ्रायनो साक्सेस जागोन।